tap, tap, tap in. Wrist on glitter, waist on. से डरो भोसड़ी वालों, भगवान से डरो, कुछ अच्छा करो लाइफ में। तो बरायबाय तो गिबियाव नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव बरायबाय आरो लोगोसेनो बयनिसिमबो गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनाय खुलुमनाय सिबिनाय मोजां मोननाय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। तो नोंथांमोना ससे भिडिअ आरो टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै बुजिखाबाय जानांगौ जों दिनै सोरनि सायाव बाथ्रा रायलायनो। ओरैबायदि प्राणी एबा ओरैबायदि बुस्थु जे माने हाबा जादोंबाबो हाबा जायै बायदि नुयो गथ' दंब्लाबो गथ' गैयै बायदि। तो नोंथांमोना जायफोर मिथियाखै तो मोजाङै नायलां जों सोरनि सायाव सावराय। तो सिम्पली बुंनो थाङोब्ला जों सनिया कुइन होननायखौनि सायावनो सावरायगोन। तो नोंथांमोना नुदों पिक्चाराव हनै हाबा जानाय सासे हिन्जाव गथ' गोनां। नोंथांमोना सानदों नामा जे बिथाङा सासे नर्मेल हिन्जावसा होननानै एबा नर्मेल हिन्जाव होननानै। तो गथ' जादोंब्लाबो फाराग गैया, हाबा जादोंबाबो फाराग गैया। ओरैबायदि मंगल ग्रहनि हिन्जावजों आं नोंथांमोनखौ लोगो हमहोनो नागिरदों। तो नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि सिगांनो खोमायाव हेडफन होननायखौ सोनानै लाग्रोखा, मानोना जों मालाबा हेन्डेल मारिनायनिफ्राय पेडेल मारिनायसिमबो बाथ्रा सावरायो ने। तो बे भिडिअ एसे रायनाय रुलि एसे गाज्रि रावफोरबो हाबदेरनो हागौ। तो जायफोर बिथांमोना नायनो गोसो नायलांबानो जाबाय, नायनो गोसो गैया खारलांदो। तो जागायजेननोसै जों भिडिअखौ रायजोफोर। आब'नि उदैखौ नुब्लालाय माबा बायदिसो नुयो आङो, बै अमाफोरनि उदैया लोलो मावबाय थायोना बेबायदिसो मोनलाय लांबाय आं। बेफोरबायदि उदैखौनो देखायलाबाय थागोन दाम खमिखौनो। अ आच्छा एसे दाम गोसा जानो हागौ, ओंखायनो देखायबाय थानो नागिरदों जों रायजोफोरनो। फाग्ला बिदिजों जायो सोरबा। आरे सले भाई खेनसे भिडिअखौ लागायफिनलाय माखौबा बांग्रिं मावनाय बायदि नुलाय लांदों आङो। देलाय होलाय। आच्छा बेफोरबो डान्स स्टाइल खोमा, बेफोरखौ सोमोनायाबो फाग्लानो। बे फाग्ला बिदिजों जायो सोरबा। फाग्लानो बेलेग मोसानो रोङा खोमा, बेखौल' सोमोनो रोंगौ खोमा। ना जाय बुस्थुखौ गावनि गथ'नि समान बैसोनि सुबुङा गानो स्कार्ट आरो बेबो खान्दादा माबा सेकेन्ड पेपार नुजालायनाय, बेफोरबायदिजों बोरै जानांगौ जाखो? एसे लाजिनो सोलोंदोलै आब', नङाब्ला बोरै जागोन संसारालाय? बरिया आब' बरिया एसे थाइबाफोर दंबा हरदोलै सले भाई, हरथारसै आं बेनो। आरे भाई अबेनिफ्रायबो नों जन्म जामारनायब्रा, मंगल ग्रहनिफ्राय जन्म जामारनाय नामा नोंलाय? एसेबो बुजि मोनै बायदि। आरे नोंथाङा जुदि सासे बिमा जानानैनो, सासे गथ'नि बिमा जानानै बेफोरबायदि खालामबाय थानो लाजिया ने? मा सेकेन्ड पेपार नुजालायनाय मा नुजालायनाय। आरो मोनसे खोथा आब', बे सेकेन्ड पेपारखौ बिदिनि थाखाय गाना, बेफोरबायदि देखायनो थाखाय गानो जोङो बै मानसिफोरनाव दुब्रि हाग्राफोर थायोना, बेफोरो मालाबा सेन गोनां गानोना जों लंपेन्ट गस्लाफोर, अब्ला बे सेन गोनां लंपेन्टाव नांथालाबायनानै गाबगांनाङो, बिनि थाखायसो। अबसे मा होनबावनो, खिग्रा मानसिया लाजिखाया, नुग्रा मानसियासो लाजिखायो। स' मा बुंबावनो। थ' मोनसेल' खोथा बुंनो लुबैयो आं जे नोंनि फिसालाफ्रा देनां बेफोर भिडिअखौ नायबा मा सानगोन देलाय, मा सानगोन? एसे सानहरदो यार। आइया जोंना एसे सेकेन्ड पेपार देखायलायना मोसायोमोन, माने हाबा जाखांनायनि उनाव सेंग्राफोरखौ फाग्ला बानायोमोन, बेनो जाबाय नामा नोंनि टेलेन्ट?
हुरी बाबा ये कौन सी डांस स्टाइल है कुछ तो गड़बड़ है दया तो आंथ' माने सेकेन्ड पेपाराव नुजालायनाय खिबुआव आरो ओरै बाज्ल'बाय थानाय आंथ' बेखौ डान्स स्टाइल होनालै रायजोफोर बेखौ मा होनगोन बै एन्जरा हाबलाय ओंखारलाय जायोना सम सम बेफोरबायदिनि स्टाइलसो मोनलाय लांबाय आङो आरे भाई बेफोरबायदि बोखोनानै देखायलायनाय मा डान्स जाखो बेलाय देखायनो नालाय देखायनो मोनसे फन साइडफ्राव थांनानै देखायोब्रा जोंहा बादा गैया नाथाय जाय मिडिया एबा जाय ससियेल मिडिया एबा फेसबुकाव गोबां मानसि थायो बिमा थायो बिफा थायो बिदा फंबाय थायो बिनि थाखाय एसेबो सानहरनो हायानो नों सासे बिमा जानानैबो घन्टा गावखौनो मा सानोथाय गावखौनो दासो 12 बोसोर 15 बोसोर 16 बोसोरनि सिख्ला देरफुनाय बायदि मोनदों खोमा बेफोरबायदि देखालायबाय थानो लासिंसिंनो एसे खर'आ मोजां मोनब्ला बे बर' हौवाखौनो मोनगौमोन रायजोआव बे गुबुन हारिजों थांनो गोनां जायामोन फाग्लिया बांद्राय बाद्रांगिना मा होनो बांग्रिना ओंखायनो माने ड्रेसखौनो मोनासै बे बाराव हौवानिफ्राय माने बै जोमग्राफोरखौनो फानफ्रबलाबायना लानांदों हनै नोंथांमोना नुदों दा ओंखायनो बिदि जाखानाङा हाबा जाखांनायनि उनाव रायजोफोर मानसियालाय एसे खर'आ थिग दंना गैमाराब्रा फुरा 10 थाखा 20 थाखानि जुमाय गिसि लोंग्रा हिनजाव बियो साला गावनि प्राइभेट बुस्थुफोरखौनो मोजाङै दोननो रोङा बियो ओरैनो पाब्लिकखौ देखायलाबाय थागोन से थोद आच्छा बेफोरबायदि सिख्लायानो दां बेफोरबायदि अनलाइनाव बाग्रां मोसालाबाय थानाय माबा सोमावलाबाय थानाय बेफोरबायदि मानसियानो खोमा आं खोनादोंमोन रायजोफोर ओंखाम संनो थिनबोला संख्रि होनाय साहा फुदुंनो थिनोबोला हालदै होनाय थ' नायनानै आं हले ओंखाम संनो रोंगोन बायदि नुखाथाराखैलै बेखौ हुरी बाबा फाग्लियालाय सोरखौ खुदुमलाबायदों बेलाय आंखौसो खुदुमहरलाबायबाय नामा बेलाय फाग्लि बिदिजों जायो सोरजोंबा हाबा जाखानाय आरो सोरखौबासो खुदुमनो नागिरदों थोद फाग्ला हौवाजों खुदुमहैजा थ' नोंथांमोना बेकग्राउन्डआव खिथु उनाव माने सासे सानै मानसिफोर नुदों दा एसे मोजाङै नोजोर होबाव दे एसे मोजाङै नोजोर होबाव रायजोफोर बै मानसिया मा होनलांदों नोंथांमोना मिथिगौना बै मानसिया मा होनलांदों बै सिखोलाया मा होनलांदों आयौ सिखोद दांबाय मावबाय जानाय नंला खारसै आं आंनाव गस्लायाबो एसे फिसाथार होननानैसो खारलांदों नोंथांमोना मिथिदों बेखौ आं एसे मिथियोलै रायजोफोर आंनाव एसे सोंखुमा नांगौ थ' नुजेननायनिफ्राय आं दिनैसिम नोंनि गोबां भिडिअ नायबाय थ' नोंथांनियाव आं बारा इमान टेलेन्ट नुवाखै दै डान्सनि खेथ्रआव आं बारा टेलेन्ट नुवाखै आरो नोंथाङालाय आरो हाबा जानानै न'खरखौबो बेंनांगौथ' आरो न'खरनि सोद्रोमथि आरो जोंनि समाजनि सोद्रोमथिखौथ' लाखिनांगौ नाथाय स्टार जानो लुबैदोंथ' बेखौ मिथिदों नाथाय बेफोरबायदि खान्दा खुन्दि माने आं मोनथामल' स्टेप नुयो बिनियाव मोनथाम मोनब्रैसो बेनो जाबाय खान्दा फेन गाननानै मोसानाय स्कार्ट गानना मोसानाय गोजौनिखौ सोमावनाय थाफ्लिखौ सोमावनाय आरे भाई कुछ तो नया करो कुछ तो अच्छा करो तभी तो आपको हम स्टार बनाएंगे नहीं तो कैसे बनाएंगे भाई थ' नै गावनो बेफोरबायदि भिडिअ शुट खालामनानै मायाबा नुजादों नालाय ओंखायनो लाब होथेनो गोनां जादों माने फेसबुकाव जाहाथे बेखौ कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक एबा भायलेन्स होननानै दिगदार खालामा एबा भायलेन्स होननानै बे भिडिअखौ रिमुभ खालाम आरे भाई एसे लाजिलै आब' लाजि थ' नोंथाङा बांद्राय जामारबाय आं थारैनो बुंगोन दिनै नाय आब' बेफोरबायदि बुस्थुखौ जों नोंनो ओरैनो हराखै इसोरा बेखौ हरदों जाहाथे नोंनि गथ'नो मोजाङै मोजां जाहो मोजां फेदेरलां होननानै नाथाय जोंनो बेफोरबायदि देखायबाय थानो होआखैलै आब'
दानिया मोनसे फिसा नोंथांमोनाव कुइसन थ' नायगिरि बिथांमोननियाव थ' नोंथांमोनानो खोन्थादो जे दख'ना गानोब्ला मोजां नुयोना गुबुन ड्रेस बेफोरबायदि गथ' गोरलैफोरबायदि सिखार गाननानै मोसायोब्ला मोजां नुयो थ' आंनि थाखायबा दख'नाया बेस्ट नोंथांनि थाखायबा मा नोंथाङा कमेन्ट खालाम थ' आरो जोबनायनि बुब्लियाव फैबाय थ' आं मोनसेल' बाथ्राल' बुंसै थ' भिडिअनि जोबनायाव आं बेखौनो बुंनो नागिरदों थ' नोंथांमोना सानदों नामा जे सासे गथ' गोनां एबा हौवा गोनां मानसि स्टार जानो हाया होननानै एबा सेलिब्रिटि जानो हाया थ' आं बेखौ ना होनगोन मानि थाखाय होननानै बुङोब्ला नोंथाङा जुदि मोजाङै नाजायोब्ला मोजाङै थांबाय थायोब्ला मोजाङै सोलोंलांबाय थायोब्ला थ' नोंथाङा निस्सय स्टार जानो हागोन थ' बेयाव बादा गैया नाथाय आरो नोंथांमोना माखासे बुंलायगोन थ' दख'ना गाननाया कम्पालसरि नामा दख'ना गानथारनांगौ नामा थ' आं बेयावबो ना होनगोन दख'ना गानथारनांगौ जेबो बिनि बाथ्रा गैया थ' आं लुबैयो जे जाहाथे नोंथांनि गासै प्राइभेट सेक्टर माने जाय बुस्थुखौ नोंथाङा जोंनो देखायनाङा बेफोरखौ देखायनाङा मोजाङै गान मोजाङै आरो साबधान ला मानि थाखाय होननानै बुङोब्ला बेफोर हौवाफोरनि थाखायल' एबा नोंनि हाबा जानाय हौवानि थाखायल' थ' मानि थाखाय होननानै बुङोब्ला जोंनि फेसबुकाव बिमा बिफा बिदा फंबाय गासिबो थायोना थ' बेफोरबायदि सिखार गाननानै माबा सेकेन्ड पेपार देखायलायनानैथ' मोजां नुवाना स' बिनिखायनो आं सोलायनो लुबैदों सोलायजानो लुबैदों आरोना थ' दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबबाय नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम खिन्थु आं गोबां मिनिबाय दे रायजोफोर बे भिडिअ गोबां मिनिबाय नोंथांमोना मिनिगोना मिनियाखै खोन्थाबानो जाबाय दे स' बाय